Hello everyone, good morning. To dinihai जोङो पिकनिकआव थांनो नागिरदों गोदान बोसोरनि भैरबकुन्दआव थांनो नागिरदों लोगोफोर बिदा दङ हायेन ओमफ्राय दायो जोङो गामिनि बिदा सासेखौ नेगासिनो दङ ओमफ्राय जोंजों लोगोसे माखासे मानि थांबावगोन जोंहानि आदामोन थांगोन आरो फार्मासिनि डक्टर थांगोन ओमफ्राय जोङो जहाय भैरबकुन्दआव थांसै आरो दिनै माथो दाबो अबे मानसिया अबे नायनायनि मानसिखौ जल्दि गाखोदो दायो थांसै भैरबकुन्दआव हाय होनब्रा आंनि भिउवार्सफोरखौ दायो जों साथामजों जहाय ओंखारबोबाय लोगोफोर जों दा मुसलपुरालागै थांगोन बेहाय आदा दङ बाजै दङ आरो जोंना फार्मासिनि डेन्टिस्टनि डक्टर फैयो थ' बेबो थांगोन आरोना थ' लोगोफोर आं डक्टर फार्मासि बुंबाय थानायानो जाहैबाय मुसलपुराव मोनसे लिना फार्मासि दङ नोंथांमोना सोरबा हाथाय नायजानो गोसो दङबा नायफैजानो हागोन आरोना दायो जोंनि मुलुगबिगियान ओरैबायदि जामखाबा गारिनि भितराव हाबनानैथ' ओरैबायदि माने मेलाफोराव फैनाय बायदिसो फिल खालामदों आरोना ओरैबायदि मानसि बुंनोनो नाङा आरो थ' बिराद मोजांबो नांदों दायो जोङो दैमा बारनानैसो जाहैगोन होननानै सानदों आरोना थ' बे दैमा बारनायावबो एन्ट्रि फिस लादों 20 रुपिस सासे मानसियाव आरोना संगासिनो संबायना खुरा लागायदो आइबो लगायदो जोंना पार्टिया नै ग्रुपआ जानायाव बेस्थ'थार मालायफोरा रेडि जाजोब्बाय मा जादोंमोन lu? Tadi ada kira-kira हाजोनिफ्राय माबा लायबावलायबाय जाजोब्बाय अमा बेदरा बेनिफ्राय लकेल दाउखौ संगासिनो दङ मोनथ'वाखै आरोना दायो अमा बेदरखौ जाजोबनोसै आरोना बोरै मोनखो फैनानै मोजां मोनदों ना बिराद मानसि बिरना मोजां मोनदों ना खुरा मोजां मोनाबा ना खुरा दायो थांनो ओंखारजोब्बाय बनु हा এতিয়া বাইদেউ খুদিম কেনে লাগিলে ভৈৰৱকুণ্ড আহি কেনে মোৰ বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টৰ চেলিব্ৰিটি লগত দেখাই বহুত ভাল লাগিলে ইমান দূৰ কষ্ট কৰি আহিলো মোৰ কষ্টটো একদম মানে সাকসেসফুল হৈ গ'ল অলপ বেছি হ'ল নেকি নাই ভাল লাগিল আমি সবে একেলগে পিকনিক খাই আমাৰ বহুত ভাল লাগিলে আগৰ পৰা খাই আহিছো আমি খাই আহিছো আগলৈ খাই থাকিম ন খাই থাকিম ফাৰ্ষ্ট টাইম মোৰ দাদু ওলাব বাইদেউ আৰু তুমি সৰু থাকোতে দাদু ওলোৱা তাৰমানে তুমি যে ডাঙৰ হৈ গ'লা তাৰমানে মই বুঢ়ী হৈ গ'লো
এফালে আমাৰ ছাৰ আছে আমাৰ ছাৰ আছে ইফালে ভিনি ছাৰ ভিনি অলপমান আৰু ছাৰ অলপমান জয় ভণ্টি खांबाय जोंहा दायो जानायनि भिडिअखौनो लानो हायासै आङो मोजाङै खारलांसै बिराद गुसु गुसु बार Oh, itu ruang awas ya. Ayo ruang itu lagi. Itu lagi. Ah, oke. Halo, Pak. Tumi kawan nai. Kawan? Bikin tadi kok. Bye bye. Piknik kalau bye kau dia. Piknik kalau bye bye. Bye. दायो जोङो ओंखारबोबाय लोगोफोर फैनायावनो मोना खोमसि जाबोलायबाय आरोना ओरैबायदि गारि जाम माने बुंनोनो नाङा आरोना ओंखारबोगौ माने खोमसि जालायलांबाय थ' लोगोफोर दायो जोङो न'आव थांबाय थानोसै गोदान बोसोरनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरबाय आनान गसाइया बयखौबो मोजाङै नायफिनहरथों दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय दे लोगोफोर बाय बाय गुड नाइट